गसाइगावनि जलायस्रि रमेन्द्रपुर गामिनि गंसे नख'राव दुखुनि मोदै बोहैदों। नंगौ, क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जलायस्रि रमेन्द्रपुर गामिनि उन्दै उन्दै सानै गथ'सानि बिफा डलेन बसुमतारिया थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो ब्रेन टिउमारजों लोगोसे थाइनैबो मेगन नुयै बेरामजों भुगिनानै दं। दुखुनांथावदि गोबां देहा फाहामसालियाव फाहामथाय लादोंमोनब्लाबो नाथाय गोबां रांखावरि गैयैयाव डक्टरनि बिथोन होनाय बायदियै फाहामथाय लानो हायाखै डलेन बसुमतारिया। डलेन बसुमतारिनि ब्रेन टिउमारखौ अपारेशन खालामनो लोगोसे थाइनै मेगन नुयैखौ फाहामथाय लानो थाखाय गोबां रांखावरिनि गोनांथि जादों दुखुथिया नख'रा। जायनि जाहोनाव दिनै बिसि दीपा बसुमतारि आरो बेरामि डलेन बसुमतारिया आखाइ खबजबनानै जायगानि इएम मृत्युंजय नार्जारिजों लोगोसे बिटिसिनि सावस्रि बिफाननि इएम देरहासात बसुमतारि बिथांमोननिसिम आरो रायजो राजाफोरनिसिम अनसुंथाइ हास्थायदों। बिनिखायनो दुखुथिया नख'रनिसिम फाहामथायनि थाखाय अनसुंथाइ हरनो गोसोब्ला एकाउन्ट नम्बर 391053347016 नङाब्ला 9101873841 जानबुं नम्बरनि गेजेरजों हेफाजाब होनो हागोन। आंनि नामा डलेन बसुमतारि। गामिया फाथिबारि। मा जामारदों नोंहा? आंना मेगना थाइनैबो नुवा। दा आङो डक्टरनोबो देखायबाय, आङो मेफालावबो देखायबाय। दा मेफालनि डक्टरा आंखौ बुंदों नोंसिनि इण्डियानावहानो एसे माबा एमआर खालामनानै नायदो, बेबायदि होननायखाय आङो दाख्लै क'क्राझार मेडिकेल कलेजावहाय एमआर खालामबाय। एमआर खालामनानै आङो मोनबाय जे बेमारखौहाय आंनाव ब्रेनावहाय टिउमार जादों। दा बे ब्रेनाव टिउमार जानायखाय आङो बिराद सोमोनांबाय आरो माने थाखा फैसा गैयैयाव आङो बिराद दा दुखुजों सिन्थाजों, आरो फिसा सानै दं आरो बिमा सासे हिन्जाव दङ आंहा। बिसोरखौ फोरोंलांनांगौआव आरो बिसोरखौ फोथांलांनांगौआव बिराद खस्थ' जानानै दं आरोखि दा। बेखायनो आङो सिन्था खालामनानै बेखायनो आङो दा बे ससियेल मिडियानि थ्रुयै आङो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौ आङो अननानै आंनि थाखाय आरो आंनि मोखांखौ नायालासिनो आंनि बिसा आरो बिमा फिसा सानैखौ अननानै थाइसे थाइनै हरबा मोजांमोन। फाहामथायनि थाखाय बेसे गोबाव जाखो आदा बे जानाया? बोसोरसे जाबाय। मेगनजों लोगोसे एखेबारे टिउमार। औ, दा मेगनाव थाइनैबो नुवा। थाइसे नुब्लाबो जेबो नङामोन, खामला मुजिरा मावना सोलिनो हागौमोन। न'खराव साबैसे दं आरो? न'खराव दा साबा दङ। गारजेन बिफाथ' गैला? आफा गैला, आइ दङ आरो। गथ'साफ्रा फरायो? हिन्जावसाया दा क्लास 6 आव मोनबाय। ओमफ्राय हौवासाया दाबो 4 बोसोर स्कुलावहाय हाबथ'वाखै। बे बिटिसिनि माखासे दैदेनगिरिफोरनिसिम मा खावलायगोन दे? दैदेनगिरिफोरनिसिम खावलायनाय आंना बेनो, दा जोंना मृत्युंजय सार दङ, अननानै एसे एनै अनसुंथाइखौ सारमोनाबो बे भिडिअखौ नायनानै बा आंखौ नाहरनानै हरोब्ला एसे मोजां जागौ। माने बिमा आरो फिसाजो दङ, गोबां खस्थ'नि गेजेरजों आं माबोरै बेबादि अबस्थायावहाय माबोरै सोलिलांबावनो आं बेखौ बिराद सिन्था खालामो। दीपा बसुमतारि। गामिया रमेन्द्रपुर जलायस्रि। आंनि फिसाया टिउमार जादों, ब्रेन टिउमार। औ, ओमफ्राय दा मेगनबो नुवा, फारनैबो नुवा। बोसोरसेनि बारबायानो। मेफालाव लांदोंमोन। खननै जाबाय। दा फैसा गैयिनि थाखायनो दा मोजां नायनो हायाखै आरो। न'खराव साबेसे दङ? न'खराव जोंहा दा साबा दङ। फिसा सानै दङ, ओमफ्राय बिमा सासे दङ। बिमाखौ जोंनो नायनांगौ। गथ'आ बेसेबां क्लासाव फरायो? 6 आव फरायो दा। सासेया?
सासेया ओमफ्राय दाथ' सोनाय जायाखै 4 बोसोर जाबाय सासेया। दा फाहामथायनि थाखाय रांनि फाहामथायनि थाखायथ' रां नांगौमोन रांनि एसे दा मृत्युन्जय सारनि रायजो राजाफ्रा एसे एनै आंनि फिसायनि थाखाय आंनि गथ'फोरनि थाखाय एसे अनसुंथाइ हरो बेखौनो खावलायो आङो। नोंनि फिसायनि अनगा न'खरावथ' रावबो गारजेन रावबो गैया नायग्रा गैया। दा फाहामथायनि थाखाय गोबां रांनि दरकार जाना दङ। औ फाहामथायनि थाखायथ' रांनि गोनांथि। दा नंखायनो रायजो राजाफोरनिसिम खावलायदों जाहाथे अनसुंथाइनि थाखाय एसे एनै रां हरो। आंनि थाखाय बेनो